खुलुमबाय, आं थरायना जुगामि दैमारि। दिनै आं मोनसे बाथौ बोसोन फोरमायथिनो लादों। आयदाया जाबाय लावबा लावसोम खावबा खावसोम आदा गोसोम दैयाव बारसोम। लावबा लावसोम खावबा खावसोम आदा गोसोम दैयाव बारसोम। बे समायना बुहुमा मोनसे समाव जोबोद गुदुं आरो लाव लाव महराव दंमोन। मुलुगाव जेबो गैयामोन, जेरैबो लाथिख' लांदां। बे गुदुं लाव लाव महरा लासै लासै गुसु जाबोना बुहुमनि महर मोननायसै। बेबायदिनो आफा इसोर बोराइ बाथौआ बार, दै, अर, अख्रांमाखौ फारियै सोरजि बावनायसै। हा, बार, दै, अर एबा सान आरो अख्रांखौ सोरजिखांनायनि उनाव बे बुहुमखौ सोरजिनो आरो जिब जिबि थांना थानो हाथावना महरै दानो थाखाय आफा इसोर बोराइ बाथौआ सानखांनायसै। हाजो हाला, दैमा दैसा, हाखर बिलोमाफोरा सोमजिखांनायसै। बेनिफ्राय एम्फौ एनला, दाउमा दाउसा, जिब जुनारखौ सोरजि होखांना बेनिख्रुइ साबसिन एबा माबा मोनसे सोमजिबावनो हानायसै। आफा इसोर बोराइ बाथौनि गोहोआ सोरजिजानाय हायाव बार, दै, अरआ जाथाय फिन जाथायजों सौग्राव सौसि जानानै गोबारै बारनाय बारा दावखोलाय दावख्लायलाय जानानै कैलाश एबा हिमालय हाजोआव सौदाव सौसि जानानै मोनसे जाथाय जायो। बे सिमब्रेखांनानै मोनसे हुथ्रोदनाय गोहोनि गेजेरजों कैलाशआव थानाय मोनासोर बिलोनि दैजों सौग्रावलायना साननि बिदुंजों जोंब्लावखांनानै मानसि महरनि गुबुन मोनसे जिब मोनासोर बिलो सेराव उजिखांबाय। बेनो उजिगिबि बयनिबो सिगांसिन मानसि मोनसिसि बोराइ। दै सेराव मोनसि एबा मानसि उजिखांनाय बिलोनि मुंखौ मोनासि बुंबाय। उजि गोदान सुबुङा सोरगिदिं नायथिं नायदाव खालामबाय, मा सोर मा खालामगोन। बे समावनो मोनसे अख्रां रादाब सोगोमसारबाय, लावबा लावसोम खावबा खावसोम आदा गोसोम दैयाव बारसोम। खनले खनले रिंखांबाय थाबाय। उजिजेननाय सुबुङा सोर बुंदों, बहानिफ्राय बुंदों, मानो आरो सोरखौ थांखिना बुंदों? गावजों लोगोआव रावखौबो नुयैलाय गावखौनो बुंदों साननानै दैयाव बारसोमबाय। दैयाव बारसोम मारैनो मोनसिसिया मोनदांबाय गाव सोर, बे मा, गाव उजिखांनायनि जाहोन संनो हाबाय। गावखौ उजिग्राया सोर मिथि मोनबाय, मोनदां हाबाय। अख्रां रादाबनि गोथौ गियाननि गुमुर नै मोनबा सुथि गोनां एबा गियाननि इन्द्र, मोनबा मावथाय गोनां सोलेर आरो मोनबा मुङा हा, दै, बार, अर आरो अख्रांजों दाजानाय समायना सुबुं। नों नोंनि बे समायना सोलेरखौ लानानै संसार लैथोआव बारसोम एबा थांनानै था। नोंनि बे समायना सोलेर आरो गोसोखौ गासै रिफुखौ दबथायनानै जिउ संसारखौ दैदेनलांनो बोसोन थिदों। बेखौनो दोहोरोम बोसोनाव बुंदों, लावबा लावसोम खावबा खावसोम आदा गोसोम दैयाव बारसोम। फै जों हे बाथौसाफोर, बे मोनबा गियान इन्द्र आरो मोनबा मावथाय इन्द्रखौ खासोमना संसार लैथोआव समायना जिउनि बिगोमा जानि। दहाय आफा बोराइ बाथौ।